खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 जानुवारि 2025 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ। लोगोफोरनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय अनसायनाय मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो हानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गुबुननि अननायखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खरावबो दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो।
देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा-सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो-गोथो साननाय फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। मावनो हानाय खामानिफोरखौ दिनै मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोरबो थानो हागौ। गोसोआव गोनो-गोथो साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुननि थाखाय दिनै नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिदा-फंबायनि गेजेराव एना-एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। अब्लाबो नाथाय गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। सेंग्रा-सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो हानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। न'खराव बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां।
गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानानै लाइमोनफ्रा जोबोर गोजोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।